हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। दिनै माने जोंहा आब'नि फिसाज्लानि बार्थडे आरोना, बे बार्थडेनि थाखायनो आङो दायो बिलुन सुहांबायनो आरो बिलुन सुगासिनो। बिलुन सुनो थाखाय माबा गैयामोन आरोना, बे बिलुन सुग्रा थायो जे बेयो गैयामोन, बेखायनो फांफारैनो सुबाय आरो आं। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम। दायो सुखांबाय आरोना आङो, साजायना होखानोसै आरो। नै जोंना बार्थडे बयआ आं जमा सुना दोननायखौ सेस लेथेर फेथेर खालामसै आरोना बेयो बोरैबा ओरैनो आरो नारसो लागासिनो बोरैबा ओरै। दायो आङो रेडि खालामसै आरोना, साजायलांबाय थानोसै। बे टाइमाव माने कारेन्टबो गैयामोन आरोना, बेखायनो खोमसि जाबाय आरो कारेन्टआ फैयाखैमोन। बिलुनखौ खांबाय आरोना, गासैबो खाना होजोब्बाय, जाबायानो आं खाजोबखांबायानो। दायो आंबो देलायना लानोसै आरो, दायो ओंखारबोना लानोसै। दायो ओंखारखांबाय आरोना आंबो। ओरैबायदि गरम ना, जा गरम, ओरैबायदि सान्दुं, खोमसि लाइटबो गैला, कारेन्टआनो फैखायाना दाबो, दा गोबावसिम कारेन्टआ फैखाया आरो। नै देलायहोखांबाय आरो हायाव गेलेनानै सेस जाला जालायबाय, लेथ्रा खालामना लाफिनजोब्बाय आरो गस्ला पेन्ट सेस। माने थफि गानोबाबो थफिखौनो लाया आरोना बियो, थफिखौनो गाना आरो, माने बोखारना गारबायानो थायो, बोखारबायानो थायो, ओरैबायदि गानोबाबो बोखारबाय थायो। सासे बिदिनो हमथानानै एसे खाहोबाय आरोना, बिदिनो हमथानांबाय आरो। मोजां मोनथारना बे दायो हाखांनानै गावसो एकदम दांथारना आरो हारसिंनो, माने सेस दांग्लिजोब्बायसो खंखाङावनो, हारसिं आगारनानै दोननायखाय जा मोजां नांदों आरो बियो। ओरैबायदि गरम आरोना, जा गरमखा। दायो आं साहा फुदुंदों आरोना, दायो मानसि बारा गैया एसेल', बेखायनो आं एसेल' फुदुंग्रोबाय। ओरै पाकेला आरो कुन्दुलि हागासिनो आरो ओरै पायक आरोना इयो, पायक संनाय दारियाव। जागासिनो आरोना, गथ'फोरनो होग्रोबाय आरो। दायो जों ओंखाम आरि जाखांनानै बेखौ लायनो थांनाय दं ना, दयां जिङाव, दा गोजानखा।
जा हाग्रा बारि जाना दं। बारिफोरखौ बारा साफा बानायथ'वाखै आरो दायो खालामगासिनोसो एसे सोरबा बारा खालामाखैनो सोरबा सोरबाल' खालामदों आरो ओमफ्राय आं जिं जा हाग्राखा गुथे बिदिनो हाग्रा गोजा आरोना बारिया बिदि हाग्रायानो गोजा आरो दायो जों गारि गैयैनो दोनथ'नानै थाबायना थांबाय आरो ससे गारि हाबा नालाय हाग्रायानो गोजा। ओरैबायदि मोजां नुदों आरोना जायगाखौ हाग्राया बेखौ एसे साफा खालामबायमोन खोमा ओमफ्राय आरो ओंखारफिनबाय आरो गोरलै माने बिदि साफा जाना दं आरो बेहायनो खागोन जों बिसोरखौ मामाया खाखांबायनो आरो आनैया खाखांबाय आरोना आंबो खानोसै नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना। आनैया गोजानाव खायखाबाय नै बिसोरो बिदिनो आरो हाग्राजोंनो सिनाय नागिरा जा हाग्रा दं नालाय हाग्रा सिङावसो नायनांगौ जा गोसोम जाबोखाबाय अखायाबो नै मनानै लाखाबाय लालायबायानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामना होदो लोगोफोर।